बे समाव आङो मथामबिल सार्केल इयुथ कमिटियाव नैबे जोंनि जे बङाइगाव डाइसिसन इयुथ कमिटिनि खुंजानाय 35 एनुअल कनफारेन्सआ जानायलाय आरो नैबे 26 जानुवारि 2020 आव नैबे रिपाब्लिक डेआ गोलैनायखाय जोङो नैबे खाबुखौनो लादों। दा बिनिखायनो आङो बे समाव जोंनि मानगोनां स्पिकार डक्टर संग्राम बसुमतारी सार, बेजों लोगोसे जोंनि BDYSनि आफादगिरि सार जिबेन्त नार्जारी साफ्रोमखौबो बरायबाय आरो दिनैनि जे रिपाब्लिक डे 71 रिपाब्लिक डे बेखौ गाहामै फ्लेग थिखोनायजों लोगोसे सुंद' नेशनेल एन्थेम खननायजों लोगोसे दिनै प्रग्रामखौ जाफुंसार होनायखाय आङो मथामबिल सार्केल इयुथ कमिटिनि आफादगिरि जानानै साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावो आरो बेजों लोगोसे जोंनि इन्डियायावहाय गोजोन थासारिया जाहाथे फैयो बेखौ जोङो बङाइगाव डाइसिसन इयुथ कमिटिनि एनुअल कनफारेन्सनि गेजेरजों दिनैहाय जोङो भारतनि रिपाब्लिक डेखौ जोङो सेलेब्रेट खालामनो थाखाय बे BTC ओनसोलनि सिङाव थानाय मथामबिल सार्केलनि सिङाव जोङो दिनैहाय 26 जानुवारिनि रिपाब्लिक सानखौ जों खुंफुंनो मोननायखाय जोबोद जों रंजानाय मोनदों आरो लोगोसे जोङो इसोरखौबो हामबाय होनदों। खारन जों भारतबासिनि सिङाव थानाय जों सासे नागरिक नोंथांमोना जे दिनै बेवहाय बे समाव आङो बयनिसिमबो गोसो सिंनिफ्राय गोदान बोसोरनि गोजोननायखौ BDYSनि जानानै आं जासिहरनाय जाबाय। जोंनि बे कनफारेन्सखौ खुंनायनि आन्दोआव मोनसेल' थांखि दं जे देरबोनाय इयुथ लोगोफोर जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनो धोरोमनि बिथिंजों लोगोसे गावनि फरायनाय मानसि हिसाबै जों माबोरै गठन खालामलांनांगौ बे खेथ्रआव जोङो बुजायनाय बा खिन्थानाय जाहाथे बिसोरनि जिउ लामाया गोजोनै आरो सुखु गोजोनै आरो जोंनि समाजा मोजाङै जेन' जौगानो हायो। बे पारपासखौ लानानै जोङो बे बङाइगाव डाइसिसन इयुथ कमिटिया बे कनफारेन्सखौ बोसोरै खुंनाय जायो। जोंनि बङाइगाव डाइसिसन इयुथ कमिटिनि आन्दाराव गासै 10टा सार्केल दं, इनक्लुडिं अरुणाचल सार्केल, बे जाबाय धेमाजि सार्केल, घपुर, उदालगुरि, ढेकियाजुलि, फारखिजुलि, बङाइगाव, गथायबारि, मथामबिल आरो गौरां। जोंनाव गासै 10टा सार्केल दं। बे 10टा सार्केलनि इयुथ फ्रा दिनै ज' जादों। जों गासैबाव 1000नि बारा इयुथफोर दं। दा गोदान बोसोराव आरो जों बिथांमोननो जोंनि देरबोनाय जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनो जाहाथे मोजाङै पियर लाइफखौ गठन खालामलांनो हायो, धोरोमनि बाथ्राफोरखौ फोरोंनायजों लोगोसे ससियेलि बेनिफिट जाहाथे जायो बेखौनो जों बेजों फोरोङो। जोंनि उद्देश्यआ बे। दा नोंथांनि बादिबा मानसि हिउमेन बिंनो जे धोरोमखौ मानो नांगौ होननानै नोंथाङा सानो? मानसि हिसाबै जोंनो धोरोमखौ नांगौ। बे धोरोमासो जोंनो सालन पुरन जेनेबा थांनानै थानायनि थाखाय मोजां बिहेभियारखौ धोरोमनिफ्राय जों मोननो हायो। बिनिखायनो जोङो धोरोमनि बिथिंजों फोरोंनानै